गैया बनाबो दालियाव एसे खोबहाबना होनोसै मा होनबाय र' नैबेखौ जुस्तुमुदु होनो बिलाइआ नैबादि नै बिराद मोजां बेयो देहानि थाखाय ओमफ्राय नै देग्लिनानै लाखाजोब्बाय आं माबा माबिखौ एसेल' होगोन बांद्राय जाया उदै गाज्रि संगासिनो बेखौ जुस्तुमुदु बिलाइ बेयो औ बे देग्लिनाय सामब्राम देनांगौ बिलाइखौ एसे हाफ्लेनानै लाबाय उनाव र' माबा होनसै एसे एरथिंनानै बेहरदो हट संख्रि लाबो संख्रि होनांगौ नैलाय बेहाबो बेयो नै माबा माबि खालामगासिनो दं मुजिनायनि संख्रि एसे होबाय 1.5 चामच होबाय एसे इंग्रेडियेन्टआव दा बेखौ माबानानै एसे एवथिंनानै खोबनानै होनोसै आं बोखानोसै एसे खोबहाबखाबाय बेनि उनाव फानलु गोरान देनाय एसे होनोसै 1 चामच हालदै एसे होनोसै जाबाय एसे खोबहाबसै नङाबा हालदैया मोनामो एसे खोबहाबसै बेनि उनाव दसे खोबनायनि उनाव दा बेखौ एरथिंसै एरनानै लानोसै गरम मस्ला एसे खोबहाबसै खोबनानै खनसे एरसै ओमफ्राय दै होनोसै एरबाय दै होनोसै दै एसे होबानो दै बिराद गोथाव मोदोमबाय जागौगौ मोनखाबाय नायनि माबायदि जाखो गोदौगासिनो दं बे दैया रानहोजोबथारनांगौ गोबाव संथारगोन आङो गोथाव जानायनि जागासिनो नै जोंना आर्टिफिसियेल हासुं गैला बायग्लाबजोब्बाय गोबाव जाबाय बिदि सुनांगौब्रा ट्रेडिशनेल pork with potato fry गाव मोनथोंसै खुरनानै दोनसां अमा बेदरा मोननायनि लामायाव नायदो मोनबायानो आयै दुन्दियाबो दुन्दिया हरसै हाब जौबो होबाय बे नङालै दुन्दिया सुखानाय दंमोन जौआ हावबेजों दा लगायसै बे बुथा जानायजों नै होबाय दुन्दिया होबाय ओमफ्राय खांबाय होजोबखाबाय गासिबो जाबाय जानायल' जाबानो जाबाय आं साखिनायखाबाय दहाय साखिनायदां गोथाव जाबाय ओइ खांनानै दोनदो स' गाइस अमा बेदरजों आलुजों एवनाया जाबाय दा नोंथांमोना आंनि भिडिअ'आव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक बटनखौ होनो दाबाव बिनि उनाव बेल आइकनखौबो प्रेस खालामनो दाबाव मानोना आं जेब्लानाखि गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांनिसिम नटिफिकेसना सौहैनायनि स' गाइस थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ जै बर' हारिनि जै